खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय NIB नि न'ब्लाङाव दिनै UNB ट्रास्टनि गोजाम आफादखौ सिफायनानै गोदानै दाफिननाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि दैदेननायाव मिरु आफादनि मोनसे हान्जाया बाहागो लायो। गुवार आरो गोथौवै सावरायलायनायनि गेजेरजों गोदानै UNB ट्रास्टनि चेयारमेन महरै डक्टर दिमासा दैब्रां मुसाहारि आरो फाउन्डार अफ अथॉरिटी महरै डक्टर बिष्णु प्रसाद ब्रह्म बिथांमोनखौ सायख'नाय जायो। बेबादिनो NIB नि बिबानगिरिफोरखौबो सोलाय-सोल' खालामनानै गोदानै चेयारमेन महरै डक्टर आदाराम बसुमतारी आरो नेहाथारि महरै डक्टर बिहुं ब्रह्म बिथांमोनखौबो बिबान होनानै NIB खौबो आबुङै दाफुंनाय जायो। बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फारियै लोगो आफादगिरि मुस्रि खोरोमदाव औवारी, गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारीजों लोगोसे आसामनि केबिनेट मिनिस्टार उरखावगोरा ब्रह्म, रायजो सभानि मानगोनां MP रोनगोरा नार्जारी, बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि प्रफेसर सुरत नार्जारी, एबसुनि बारग' सोलोंथाइ नेहाथारि डक्टर कमल बड'सा, इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारी, आसामनि मानगोनां MLA फारियै जयन्त बसुमतारी आरो लरेन्स इस्लारि, UNB ट्रास्टनि बारग' चेयारमेन डक्टर सुबुं बसुमतारी, क'क्राझार जिल्ला एबसुनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे गोबां दैदेनगिरि आरो मेलेमजिबिफोराबो बाहागो लायो। नोंथाङा गारि मटरनि बिगोमा जानो गोसो दं नामा? जुदि गारि मटरनि बिगोमा जानो गोसो दं अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां, 100 रांनि लटारि टिकेटआ नोंथांनि जिउखौ सोलायहोनो हागौ। थारैनो खाफालाव दंब्ला ना गोरानाबो बिदै दैयो होननाय बादि 100 रांजोंनो नोंथाङा खाफाल दंब्ला जायखिजाया गंसे गारिनि बिगोमा जानो हागोन। बे समाव नोंथांमोननि थाखाय गवालपारा जिल्लानि सरकारि गोजौसिन गेजेरारि गेलेग्रा फोथाराव लानानै फैदों मोनसे गवालपारा रङाली बिहु हिरक जयन्टेड लटारि खेला। 100 रांजोंनो नोंथाङा गोबां लाख रांनि लाक्जारि गारि मोननो हागोन, जेरै टाटा आल्ट्रा बास, महिन्द्र स्कर्पिय', फ्रन्स, सिग्मा, ग्रेन्ड विटारा, वागनार, एल्ट' केटेन, टाटा हेरियार, टाटा पान्च, बेलिन' सिग्मा, मारुति स्विफ्ट आरो महिन्द्र थार आरो बायदि बायदि। बेनिखायनो गोसो गुदुं लटारि गेलेनो मोजां मोनग्रा बिथांमोना गोबाव सम खालामाजासे दानो टिकेट बायना लानो हागोन। लोगोसे बे लटारिनि फिथाइखौ फैगौ 30 जुनाव होनाय जागोन। नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 6900079427 एबा 9678954511 जानबुं नाम्बाराव कल खालामना खौरां लानो हागोन।